खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ। बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ फोरमायनाय बायदिब्ला बड'लेण्डआ गोजोन आरो जौगानायनि मोनसे गोदान मुगा जागायदों। 22 सेप्तेम्बराव जानो गोनां बिसायख'थिनि खाथि सफैनाय लोगो लोगो बिटिसिनि गाहाय आरो इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ बुङो दि बे ओनसोला गोबां बोसोरनि दावराव-दावसिनि उनाव गोजोन, जौगाथाय आरो सोफादेरनायजों दावगालांगासिनो दं। सावरायनायाव बर'आ बुङो दि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि जौगा भारतनि सिमांआव बड'लेण्डखौ नेवसिगारनो नाङा। जों थांनाय 5 बोसोराव गोजोन लाखिदों आरो जौगानायनि थाखाय बिथा गायसनदों। दासान्दि बड'लेण्ड ओनसोला गोजोन दं आरो हादोरनि गुबुन जायगाफोरजों लोगोसे दावगानो थाखाय साखाफारा होनना बर'आ बुङो। बारग' बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट (बिपिएफ) सरकारखौ सोंखारिनानै बर'आ बुङो दि थांनाय बिसायख'थिफोरा हिंसाजों लोब्बा दंमोन, नाथाय बिथांनि दैदेननायाव बिसायख'थिफोरा गोजोन आरो सुबुंदारारि आदबजों खुंफुंजादों। बिथाङा दाबि खालामदों दि बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारीआ काउन्सिलखौ डिक्टेटरशिप बायदि सामलायदोंमोन, जाय दानि इउपिपिएल दैदेननाय खुंथायआ संबिजिर आरो आयेननि खुंथायखौ मानियो। गावनि सोरखारनि खामानिखौ नोजोर होनानै बर'आ बुंदों दि हानि जेंनाफोर आरो गुबुन गोबाव समनिफ्राय थाबथानानै थानाय जेंनाफोरा सुस्रांजाबाय, जाय फोरमान होयो दि राजखान्थियारि गोसोआ सुस्रांनो हागोन। बिथाङा गावनि थाफादेरनाय नोजोरखौ रेबगान्थि खालामनानै बुंदों दि बड'लेण्ड हालामनि गासै मोन 26 हारिफोरखौ गावसोरनि सिनायथि आरो हारिमुखौ रैखाथि होनो थाखाय गनायथि आरो हेफाजाब होनाय जादों। रबिबाराव बाक्सा जिल्लानि मुसलपुराव इउपिपिएलआ मोनसे गिदिर बिसायख'थि रेली खुंदों, जेराव रोजा मददगिरिफोरा ज' जादों। इउपिपिएल आरो बिजेपिआ 2020 मायथाइयाव बिटिसि सोरखार दादोंमोन, नाथाय बे खेबाव मोन्नैबो दोलोआ आलादा बिसायख'थि गेलेदों। बिटिसिनि मोन 40 बियाबफोरनि बिसायख'थिया 22 सेप्तेम्बर खालि जागोन। नैथि खौराङाव दङ बिटिसि बिसायख'थि। उदालगुरियाव गिबि खोलोबनि बिसायख'थि ट्रेनिंआव सा 956 मावख'गिरिफोरा बाहागो लादों। बिटिसि बिसायख'थिनि थाखाय भट मावथिफोरनि फोरोंथाय जागायबाय। 2025 मायथाइनि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (बिटिसि) बिसायख'थिनि सिगां भट सोग्रा मावफारियाफोरनि गिबि फोरोंथाय हाबाफारिया सुक्रुबाराव टंला कलेजाव जायो। जथुमायाव गासै 956 प्रिजाइडिं अफिसार आरो भट सोग्रा मावख'गिरिफोरा बाहागो लादोंमोन। बे फोरोंथायखौ मावख'आरि महरै उदालगुरिनि डिपुटि कमिशनार पुलक पाटगिरिया बेखेवनानै होयो, जाय बिथांमोनहा उदां, मोजां आरो गोरलैयै बिसायख'थिखौ सुबिदा होनो थाखाय फोरोंथायनि गोनांथिनि सायाव नोजोर होयो। बिथाङा बिसायख'थिनि बिबानखौ हादर दानायाव मोनसे गोनांथार बिबान होननानै बुंनानै मावख'गिरिफोरखौ गाव गावनि बिबानखौ गोसो गोरबोजों मावफुंनो थाखाय थुलुंगा होयो। भेरगाव आर' ओनसोलनि बिसायख'थि नोजोरगिरि, हादोरसा सरकारनि लोगो नेहाथारि भुपेश चन्द्र दास आरो उफ्रा नेहाथारि दिटाकानन्द हाजरिका बिथांमोनहाबो नायगिरिफोरजों बिबुंथि लाखियो। बिथांमोनहा रादाय होनाय, सांग्रांथि आरो थि फोरोंथायनि गोनांथिनि सायाव गोसो होयो। मावख'आरि आरो फोरोंथाय सेलनि बिबानगिरि शशि कुमार देकानि बायदिब्ला फैगौ खोन्दोनि फोरोंथाया 8 सेप्तेम्बर खालि टंला फरायसालिमायाव जागोन। बेनि उनाव 9 आरो 10 सेप्तेम्बराव उदालगुरि फरायसालिमायाव सत्र खुंफुंनाय जागोन। बे हाबाफारिखौ प्रज्ञा ज्योति लस्कर आरो जिल्लानि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा मास्टार ट्रेनारफोरनि मददजों गोरोबहोदों। बेनि गेजेरावनो सुक्रुबारखालि उदालगुरि जिल्लायाव 3 बिजाथिफोरा गावसोरनि मुं थिसननायखौ बोखांना लाफिनबाय। बिसोर जाबाय 31 खिरबारि एस.टि. निफ्राय कंग्रेसनि खगेन राभा, 32 भेरगाव एस.टि. निफ्राय उदां बिजाथि जिबन राभा आरो 38 भैरबकुन्द एस.टि. निफ्राय उदां गान्दा खुंगुर बसुमतारी। बेजों लोगोसे बिटिसि बिसायख'थिनि थाखाय जिल्लायाव सा 68 बिजाथिफोरा बिसायख'थि गेलेदों।
थामथि खौराङाव दङ एबसुआ इउपिपिएलखौ आश्रय होनो हाया आरो खौसेथिनि थाखाय खावलायनो हाया। बिपिएफनि गाहाया दिपेन बर'खौ फिन सोंखारिदों। 22 सेप्तेम्बराव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव खालि 2 सप्ता थाबावनायाव बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिपिएफ आरो अल बर' फरायसा आफाद एबसुनि गेजेराव राजखान्थियारि दाङाबाजि सोमजिनो हमदों। बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि सायाव इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउपिपिएलखौ रैखाथि होनायनि अजद होयो। समबारखालि बिजनीआव जानाय मोनसे सुबुं जथुम्मायाव महिलारिया सोंथि सोङो दि बिथाङा एबसु एबा इउपिपिएलनि आफादगिरि महरै खामानि मावगासिनो नामा। बिथाङा दाबि खालामदों दि इउपिपिएलआ एबसु मावख'निफ्राय खामानि मावगासिनो दं आरो गोरोबथा जानायनि जायखिजाया खाबुखौ नेवसिदों। बिसोरो इउपिपिएल आश्रय होदों आरो फिन आंखौ खौसे जानो थिनदों। बेयो जाथावना नङा। आं एबसु एबा बेनि आफादगिरिजों गोरोबलायनो लुबैया, महिलारिया बुंदों। बिसायख'थिनि सायाव बिथाङा दाबि खालामदों दि इउपिपिएलआ मोनसे मोननैनि बांसिन मासि देरहानाय नङा। बिसोरो बिटिसिआव माब्लाबाबो 6 एबा 7 मासि देरहानो हाया होनना बिथाङा बुंबावो। बिपिएफनि दैदेनगिरिया भट होनायनिफ्राय उदां जानाय आरो होखारनाय आयदाफोरखौबो बिबुंथि होयो। बिथाङा खोथा होयो दि बिथांनि हान्जाया गासै हारिफोरखौ हेफाजाब होगोन, हा पाट्टा होगोन आरो बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआरनि थागिरिफोरनि रैखाथिनि खोथा होगोन। बेनि सिगां जुलाइ दानाव एबसुआ बिपिएफ आरो इउपिपिएल मोन्नैखौबो लोगो महरै बिसायख'थि गेलेनो खावलायदोंमोन। बिपिएफनि सिगाङाव जेबो हेंथा गैयामोनब्लाबो जेब्ला महिलारिया लिरनाय गोरोबथा बिदोंमोन अब्ला सावरायनाया गाज्रि जादोंमोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ उदालगुरि, बाक्सा, तामुलपुराव बिपिएफआ लाथिख' मासि मोनगोन। उरखावगोरा ब्रह्म। बिटिसि बिसायख'थिनि समा खाथिनिफ्राय खाथिसिन सौफैनाय लोगो लोगोनो बड'लेण्डआव दिनैनिफ्रायनो बिपिएफ आरो इउपिपिएल दोलोनि गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन बिसायख'थियारि फोसावदिंनाय हाबाफारि सामलायजानायखौ नुनो मोन्दों। जायनि जाहोनाव बड'लेण्डनि अख्राङाव इउपिपिएल आरो बिपिएफ दोलोनि हेलिकप्टारनि हाद्रि खुफुंहोनाय बादायलायनाया जागायजेन्दों। सोरगिदिं जेरैबो बिटिसि बिसायख'थियारि फोसावदिंनायनि दोहौ आरो बिसायख'थियारि सुबुंखान्थिनि मोनसे फोरबोनि थासारि सोमजिखांदों। क'क्राझार बावखुंग्रि बियाबनि बेंखनाव थानाय भालुकजरायाव इउपिपिएल दोलोनि बिजाथि रनजित बसुमतारीनि जानानै हेलिकप्टारजों बिसायख'थियारि फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लाहैदों इउपिपिएल दोलोनि गायसनगिरि आफादगिरि एबा केबिनेट मन्थ्रि आरो स्टार केम्पेइनार उरखावगोरा ब्रह्मआ। बावखुंग्रि बियाबनि बिजाथि एबा मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि जानानै मोनसे सुबुं गौमायाव बाहागो लानानै बे खेबनि बिटिसि बिसायख'थिया मोनसे फोरबोआरि थासारि सोमजिहोदों होनना फोरमायदों। बिटिसिआव प्रमद बर'नि खुंथाय फैनायनि उनाव मोनसे गोग्गो सुबुंखान्थिनि थासारि गायसननो हादों होनना मन्थ्रि उरखावगोराया फोरमायदों। बिथाङा बेबायदि साबना हामना थासारिखौ नायोब्ला सुबुंखान्थियारि नोजोराव दिनै इउपिपिएल दोलोआ बयनिख्रुइबो गोहोगोरासिन राजखान्थियारि दोलो। मन्थ्रिया इउपिपिएल दोलोखौ बड'लेण्डनि रायजो राजाफोरा फोथायनानै गोसो गोरबोजों बोजबनानै लाबाय होनना फोरमायदों। रिपर्टनि बायदियैब्ला इउपिपिएलआ बिटिसि बिसायख'थियाव मोन 26 निफ्रायबो बांसिन मासि मोनगोन होनना मन्थ्रि इउजि ब्रह्मआ फोरमायदों। बिटिसि बिसायख'थियाव बिजेपि दोलोआ हाजासे नाजादों आरो बिटिसिआव बिजेपिनि मोजां बाहागो भटारफोर दं। बेनिखायनो बिजेपिआ 8-10 मासि मोननो हागौ होनना मन्थ्रिया फोरमायनानै मिथिहोबावदों दि बिपिएफ दोलोआ माखासे मासिखौ आवग्रिनो हागोनब्लाबो बिपिएफनि रुजुनायाव बिजेपिआसो बांसिन गोहोगोरासिन जानानै दं होनना दाबि दैखांदों। मन्थ्रिया बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ दिनैनि दिनाव उदालगुरि, तामुलपुर आरो बाक्सा जिल्लायाव लाथिख', चिरां जिल्लायाव मोनसेसो देरहानो हागौ आरो क'क्राझारनि मोन 12 बियाबाव 7-8 मासियावनो थाबथानांगोन होनना मोनसे गाव सानदांथियारि सिमारेखा फोरमायदों। बाथि खौराङाव दङ मैदेरनि गाग्लोबनायाव 2 सुबुंनि जिउ खहा। आसामनि बाक्सायाव गामियारिफोरा हेंथा सोमावसारदों। बाक्सा जिल्लानि जारतालुक गामियाव रबिबारनि फुङाव मैदेरनि गाग्लोबनायाव 2 सुबुंनि जिउ खहा जायो, जायनि थाखाय रागा जोंनाय गामियारिफोरा हेंथा दिन्थिफुङो। बुथारजानायफोरखौ 58 बोसोर बैसोनि बबिता दास आरो 70 बोसोर बैसोनि लहित दास होनना सिनायथि होदों। बबिताया गावनि न' खाथियाव थाबायनाय समाव गादब जादोंमोन। फारसेथिं लहितखौ बाथरुमनिफ्राय बायजोआव ओंखारलांनायनि उनाव गाग्लोबनाय जादों। बिथांखौ थाबैनो नलबारि मेडिकेल कलेजाव लांनाय जादोंमोन, नाथाय उनाव जिउ गोमायो। थैनायनि उनाव गामियारिफोरा हेंथा दिन्थिफुङो आरो बिसोरखौ रैखा खालामनायाव फेलें जानायनि थाखाय हाग्रा बिफानखौ दायनिगिरि खालामो।
बिथांमोनहा बुंदों दि मोब्लिबनि बेरा होसेयावबो मैदेरफोरा गोबां समावनो गामिफोराव हाबफैयो आरो जिउखौ खैफोदाव खोख्लैयो। थागिरिफोरा बिबान होनाय गोख्रों होबथानायनि राहाफोर आरो खहा जानांनाय नखरफोरनि थाखाय थाबैनो खहा सुफुंनो दाबि खालामदों। जिल्ला कमिशनारनो गांसे गोसोखां बिलाइबो गथायनाय जादों। बे ओनसोलाव खाथि-खालानि हाग्राफोरनिफ्राय गले-गले मैदेरनि हाबफैबाय थानाय नुनो मोन्दों, जायनि जाहोनाव गले-गले जिउ आरो धोन खहा जाबाय थादों। जेब्लासिम गोख्रों राहा लानाय जाया अब्लासिम गामिनि सुबुंफोरा गोबां दुखुनांथाव जाथायफोरखौ गियो। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। गोजोन्थों।